खुलुमबाय। आंनि मुङा मुस्लिमा अनजिमा दैमारि। 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारियाव आं भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खाग्राबारि बिया बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय नलबारि गामिनिफ्राय आरज बादायनो आवगायदों। बिनिनो सेथि देंखोनि हांख्रायनाय आरज। हे आफा बोराइ बाथौ, बिखौ सुजुदोंमोन कमल बसुमतारी। दायो आं आरजखौ जागायबाय। हे